जायफ्रा देश थानानै देशनि गेजेराव उग्रनि खामानि मावो बिसोरसो उग्रपन्थियाव गोग्लैयो आरो बिथांमोनासो क्रिमिनेलाव गोग्लैयो दिनै बर'फ्राथ' बड'लेण्ड गैया बर'फ्राथ' दिनै लेन्ड गैया मानो होनबा बे बर'फ्रा जाहैबाय आसाम हादरनि सिङाव थानानै बिथांमोना गाव गावनि हारिमु गाव गावनि जातिखौ फोथांनानै लाखिनायनि थाखायसो मोनसे सिगनाल होदोंमोन सरकारा उग्रपन्थी होननानै क्रिमिनेल होननानै गावसिनि दायखौ बिथांमोननाव दिनै जाबनानै होनानै आजीवन जेल होदों। बेनिखायनो जोङो बुंदों बे रन्जन दैमारिया जातिनि थाखाय खामानि मावनाय गावनि राव हारिमु कालचारनि थाखायसो खामानि मावनाय बे माब्लाबाबो उग्रपन्थी नङा। उग्रपन्थीया हेमन्त बिश्व शर्मायासो बेसेन गोनां भट बे बेसेन गोनां भटखौ बिथांमोना इलेक्शननि टाइमावल' आखाइ खबजबनानै लासै गुरै रावजों बुंदों रायजोआनो राजा बेबादि बुंनाय बाथ्रायाथ' आजि गोदोनि दिनसो जानानै थांबाय। बे रावखौ बुङै दिनै भटारफोरनि बे बेसेन गोनां भटखौ थगायनानै लांनानै बिथांमोना रां खामायबाय। भारतनि रिजार्भ बेंकनिफ्राय एटिएम बानायनानै गाव गावनि गस्ला सिपियाव हरनांगौ होननाय बे बाथ्राखौ लानानैनो दिनै अशोक सिंहालखौ फेजेननो थाखाय रायजो राजाफ्रा लोंहोर ओंखारबोदों। महात्मा गान्धीखौ भारतनि बिफा होनदों। महात्मा गान्धीया भारतनि बिफाब्ला बे भारताव थानाय गासैबो मानसिफ्राथ' महात्मा गान्धीनिनो फिसा। जोङो बुंदों GDP 50-50 जानानै जोंनि नामाव बानायनाय थाखाखौ आधा थाखाखौ सरकारा सरकारनि खामानियाव बाहायनांगौ आरो आधा थाखाखौ जाहैबाय जायनि नामाव बानायदों बिथांमोनना हरनांगौ। होमब्लासो भारतनि मेलेमजिबि बुद्धिजिबिफोरनि बुंनाय रावा मिलायो। जों गणतन्त्र हादराव बे हादरनि गुबै मालिकफ्रा भटारानो। बेनिखायनो बे भटारफ्रा गावनि नामाव बानायनाय थाखाखौ मोननो लुबैदों। बेनो जाहैबाय 11,900 थाखा। दा 11,900 थाखाखौ मोनोब्ला जोंनि न'खर खुंनायनि बेलायाव मोजां जागोन। थांखि आरो नोजोर आरो मा हाबा मावनो थांखि? दा भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि खामानियाथ' रांखान्थि उदांस्रि होनो जोङो बुंदों GDP 50-50 जानांगौ। जोंनि नामाव बानायनाय थाखाखौ आधा थाखाखौ सरकारा सरकारनि खामानियाव बाहायनांगौ आरो आधा थाखाखौ जाहैबाय जायनि नामाव बानायदों बिथांमोनना हरनांगौ। होमब्लासो भारतनि मेलेमजिबि बुद्धिजिबिफोरनि बुंनाय रावा मिलायो। मानो होनबा महात्मा गान्धीखौ भारतनि बिफा होनदों। महात्मा गान्धीया भारतनि बिफाब्ला बे भारताव थानाय गासैबो मानसिफ्राथ' महात्मा गान्धीनिनो फिसा। बेनिखायनो जोङो मोनदांदों जोङो मिथिदों गणतन्त्र हादराव बे हादरनि गुबै मालिकफ्रा भटारानो। बेनिखायनो बे भटारफ्रा गावनि नामाव बानायनाय थाखाखौ मोननो लुबैदों। बेनो जाहैबाय 11,900 थाखा। दा 11,900 थाखाखौ मोनोब्ला जोंनि न'खर खुंनायनि बेलायाव मोजां जागोन। फिसा फिसौखौ लेखा मोजाङै जोङो स्कुलफ्राव सोनो हागोन आरो जोंनि फिसा फिसौआबो मोजां स्कुलाव थाङोबा मोजां गियानखौ लाब खालामनो हागोन आरो बिथांमोना जाहैबाय जेब्ला हाई सेकेन्डारि पास जागोन बिथांमोनाबो भटारशिप मोननायनि जैगथा जागोन। होमब्लाना जोङो बिमा बिफाया फिसानि सायाव फरायनांगौनि बेलायाव इसेबां खर' सानांगौ गैला। मानो होनब्ला बिथाङा गाव गावनि फैसाजोंनो गाव फरायलांगोन आरो जोंनि फिसा फिसौआ MA BA ल' जानानै फैगोन आरो बिथांमोना जेब्ला गियानि जागोन MA BA ल' पास जागोन होमब्ला बिथांमोना मोजां समाज दानायनि बेबस्थाखौ खालायगोन। होमब्लानो हादरनि गेजेराव संख्या नियोग जागोन, पपुलेसना खम जागोन। दा जोङो मोनदांदों सरकारा जेरैबायदि आयेन खालायनानै संख्या खमायनायनि राहा लामा खालायदों अब्लाबो भारतनि संख्याखौ खमायहोनो हायाखै। गामि आसा हरदों होमब्लाबो पपुलेसनखौ खमायनो हायाखै। मानो होनबा जोङो मोनदांदों दा रिजाल्टआ ओंखारदों जायफ्रा लेखा गोरों बिथांमोनाव संख्या खम, जायनाव लेखा रोंनाय गैया बिथांमोनाव जाहैबाय 8 जन 9 जन संख्या। अब्ला जोङो भटारशिप मोनोब्ला जोंनि फिसा फिसौफ्रा लेखा गोरों जायोब्ला संख्या नियोग जागोन, भारताव पपुलेसना खम जागोन, सान्थिया फैफिनगोन आरो शास्त्रफ्राव लिरनाय दङ सैथोआ सानसे फैफिनगोन आरो सैथोआ सानसे फैफिनोब्ला बे सैथोखौथ' मानसियानो लाबोफिननांगोन।
दा बे मिजिंखौ लानानैनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेला गासै समयसानि समाधाननि राहा लामाखौ लानानै फैदों। बेनो जाहैबाय रांखान्थि बेवहाय उदांस्रि। एक्जिस्टिं अशक सिंघाल बिथाङाबो दंखायो। दा नोंथाङा माबायदि बेसेबां भट मोनगोन बायदि मोनदों? दा गणतन्त्र हादरावथ' गणतन्त्रनि ल' हिसाबै जायया बांसिन भट मोनो बिथाङानो नेता जायो। बिनि थाखायनो बिथांमोनाथ' रुलिं नेशनेल राजनितिक दल आरो बिथांमोना जाहैबाय दिनै भारतआ स्वाधीन जानानै 78 बोसोर जाबाय आरो बे 78 बोसोराव बिथांमोना इसेबां सरकार खुंलांनायाव भटारफोरनि मा मुलाम्फा जादों? भटारफ्रा दिनै दिनै गोरिब जालांगासिनो दं आरो नेताफ्रा जाहैबाय थाला थालानि मालिक जालांगासिनो दं। बेनिखायनो जोङो बुंदों गणतन्त्र हादराव बे हादरनि भटारफ्रा भट होयोब्लासो MLA जायो आरो MLA जायोब्लासो गुवाहाटी दिसपुर जायो आरो बे भटारफ्रा भट होयोब्लासो MP जायो, MP जाबासो दिल्ली संसद पार्लामेन्ट जायो आरो बे भटारफ्रा भट होयोब्लासो राष्ट्रपति जायो, लवार कर्ट, हाई कर्ट, सुप्रिम कर्ट जायो, भारतनि रिजार्भ बेंक जायो, सेंट्रेल सरकार जायो, स्टेट गभर्नमेंट जायो, जिल्ला अफिस जायो, ब्लक जायो, थाना जायो आरो पंचायत जायो। जोङो मोनदांनो हादों गणतन्त्र हादराव हादरनि गुबै मालिकफ्रा भटारानो, नङा होमब्ला? बेनिखायनो जोङो बुंदों बे अशक सिंघालखौ फेजेननाय आरो देरहानायाबो रायजोनि आखायाव। मानो होनोब्ला दा भटारफोरनि थाखाय जेबो खामानिखौनो मावाखैब्ला भटारफ्रा बोरै भट होलायखो? बिनिखायनो नै भटार्स पार्टी इन्टारनेशनेलाथ' बुंदों गणतन्त्र हादराव बे हादरनि मालिकफ्रा भटारानो। बिथांमोननि माथाखौ लानानैनो रांखौ साफायो। बेनिखायनो आधा थाखाखौ सरकारा सरकारनि खामानियाव बाहायनांगौ, आधा थाखाखौ जायनि नामाव साफायदों बिथांमोननो हरनांगौ। बे बाथ्राखौ लानानैनो रायजो राजाफ्रा दिनै भटार्स पार्टी इन्टारनेशनेलखौ बरायदों आइफोर आफाफोर। आरो बे भटार्स पार्टीया दिनै दिन जेब्लानो एरलांदों बे कंग्रेस आरो BJPफ्रा गिनो गोनां जादों। बांसिनाव बांसिन गिनानै थाखा बिलाइनो गोनां जादों आरो दिनै भटआ बयनिबो भटआ बहुमुलिया भट, नंगौना नङा? बेसेन गोनां भट। बे बेसेन गोनां भटखौ बिथांमोना इलेक्शननि टाइमावल' आखाइ खबजबनानै लासै लासै गुरै गुरै रावजों बुंदों रायजोआनो राजा, नोंथांमोननि बेसेन गोनां भटखौ उमुकसिनाव आंखौ होनानै देरहाहो, आङो बे ओनसोलनि खामानि मावगोन होनना बुंदों। बेबादि बुंनाय बाथ्रायाथ' आजि गोदोनि दिनसो जानानै थांबाय, आजि 78 बोसोर जाबाय। बे रावखौ बुङै बुङै दिनै भटारफोरनि बे बेसेन गोनां भटखौ थगायनानै लांनानै बिथांमोना रां खामायबाय, गोनां गिदिरफोरनो थाखाखौ हरबाय थाबाय। बेखौ दिनै जोङो बुंदों बिथांमोननि माथाखौ साननानै बानायदोंब्ला बिथांमोननो हरनांगौ। बेबादि आसनि बेबादि सिस्टेम बानायनानै जोंनो थाखा होनायखौ बन्द' खालायनांगौ। डाइरेक्ट जोंनो भारतनि रिजार्भ बेंकनिफ्राय ATM बानायनानै गाव गावनि गस्ला सिपियाव हरनांगौ होननाय बे बाथ्राखौ लानानैनो दिनै अशक सिंघालखौ फेजेननो थाखाय रायजो राजाफ्रा लोंहोर लोंहोर ओंखारबोदों आरो गावनि अधिकारखौ दिनै सायबेस्त' खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा भटार्स पार्टी इन्टारनेशनेलखौ बरायदों। जोगारगोन नामा? बेथ' ओरैनो उरायलांखागोन। बेथ' रायजो राजानि सेराव रायजो राजानि थाखाय खामानिखौनो मावाखैब्ला दिनै बिथाङालाय बहा भट मोनो? बियो थाखाजों बायगोन। हय जोङो मिथिदों, जोङो बेखायनो बुंदों भटार रायजो राजाफोर होनाय समाव ला, खिन्थु भट होनाय समाव जाहैबाय रावबोथ' थांफानो मोना। भट होनाय समाव गाव गावनि बे फिसा फिसौखौ गोसोखांनानै भटखौ हो। नेतानो भट होनाय माने गावनि आथिङाव रुवा दानफावनानै लानाय आरो नेतानो भट होनाय माने फैबाय थानाय फिरियाव गावनि गथ' गथायखौ बुलि होनानै जानांनाय। अशक सिंघालनि अनगायैबो गोबां बेरेखादोलिफोर दङ। दा बिथांमोनाथ' जाय राजा बिनिसो फोरजा जागोन आरो बिथांमोनाथ' रांखान्थि उदांस्रिनि खामानि मावनो हाया, समाजखान्थिनि उदांस्रि जानो हाया। जोङो मोनदांबोदों भारतखौ सालायनाया मोननै राजनितिक दलल'। बे मोनसेनि नामानो जादों कंग्रेस, मोनसेनि नामानो जाहैदों BJP आरो बाखि जेसेबां दल संगठन दं, निर्दलीय दं, बिथांमोनाथ' जाय राजा बिनिसो फोरजा।
होमब्ला बे फोरजायालाय बे राजानि बहा बारसिनानै खामानि मावनो हानो नङा होमब्ला थ' बिनिखायनो जोङो बुंदों बे जोंनि आंनि बे लोगोफोरनि दलिफोरखौ बुंदों लोगोफोर नोंथांमोनाबो समाजनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों जिहेथु समाजनि जै मै जेन थांनानै थानाय लामायाथ' भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि आखायावसो बेनिखायनो नोंथांमोना भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि माखासे खामानियाव हेफाजाब खालायदो होमब्लाना नोंथांमोननि जेनेरेसन तो जेनेरेसन माने माखासे फिसा फिसौनिबो थांनानै थानाय लामा फैबाय आरो जोंनि जेनेरेसन तो जेनेरेसन जोंनि आजौ आजैनिफ्राय सिबिबोबाय थानाय जोंनि धोरोमसालिफ्राव जोङो आलारि बाथि सावनानै धुप धुना सावनानै जोङो जोंनि अबंलावरिखौ जेन जोङो मोजाङै सिबिलांनो हायो खुलुमलांनो हायो बर्थमानावथ' दा जोङो नुबाय थादों नै जाथि बाय जाथिनि गेजेराव बिभाजन धर्म बाय धर्मनि गेजेराव राजनिति खालायदों नंगौना नङा फालाय दा बे बिथिङाव जों गोबां नुगासिनो दं खौरां बिजोंफ्रावहाय जे सोरबा मन्त्रि एमएलएफोरा जितु भट बिनो थाखाय मन्दिर मस्जिद गिर्जाफ्राव हाबगासिनो दङ दा बिनि सोमोन्दै मा दा बे मस्जिद मन्दिराव थांनायखौनोथ' जोङो बुंदों थ' राष्ट्र पुत्रब्ला भारतनि फिसाब्ला बे मन्दिराव मा थांनो दरखार जादों फालाय थ' बिथांमोना बिनि गुबै ओंथियानो जाहैदों जेबो खामानि मावाखै बिनिखायनो बिथांमोना मन्दिराव थांनो गोनां जादों बिनिखायनो बिथांमोना गामि थांनो गोनां जादों नंगौना नङा फालाय दा जोङो राष्ट्रपुत्र हिसाबै बिफानि सम्पतिखौ मोनोमोनब्लाथ' बेबादि गामि हाबनो गोनां गैयामोन बेबादि गिर्जायाव थांनो गोनां गैयामोन बेबादि बाथौ मन्दिराव थांनो गोनां गैयामोन बेबादि मस्जिद मन्दिराव थांनो गोनां गैयामोन दिनै मस्जिद मन्दिराव थांनानै दिनै बाथौ मन्दिराव थांनानै बिथांमोना मा फोरमायनो सानदों फालाय थ' बेथ' गावनि आत्मानि मोनसे मुक्तिनिसो मन्दिर बियो बेसेबांसो भट मोनगोन बायदि दा आंथ' बुंलांबाय थादों भटखौ 1 लाख भटखौ मोनगोन आङो मानो होनबा आंहा 2.5 लाख मेम्बार दंखायो बे 2.5 लाख मेम्बारनि गेजेराव माखासे मानसिफ्रा सिगि सग' खालायनायाव थांफागोन माखासे मानसिया थाखा फैसायाव थांफागोन आरो बे 1 लाख मानसिया गथायै गावनि भटखौ गावनोनो होनानै लागोन नोंथाङा देरहाखांनायनि उनाव जितु जोंनि बर' हारिनिनो सानैसो बिर जोहोलावजोफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दङ जेरै रन्जन दैमारि बिथांमोन बायदिया दङ दा बिथांमोननि थाखाय नोंथाङा देरहालाङोब्ला खामानि मावगोन ना मावा बिथांमोनखौ उदां खालामनायनि थाखाय दा बिथांमोना मानि थाखाय जोबथेसालियाव थानांगौ दा जोंनि जिहेथु आदामोन जोंनि जेखौ जायफोर फंबायफोर बिथांमोना जोंनि राव दं होननानै हारि दं होननानै गावनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आखायाव हाथियार दैनानै ओंखारलांदोंमोन दा नाथाय फाव फान्दाय सुलाफ्रा फाव फान्दायनानै गोबां जोंनि फंबाय गोबां जोंनि आदामोनखौ सैमा सियालफोरनि खाजा खालामनानै आरो माखासे मानसिफोरखौ आजीबन जोबथेसालियाव जोबथेनानै दोनबाय जोङो बुंदों बे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला गोदोनिफ्राय बुंबोबाय थादों बियो माब्लाबाबो उग्रपन्थियाव गोग्लैया बियो माब्लाबाबो क्रिमिनेलाव गोग्लैया मानो होनबा जायफ्रा प्रदेश थानानै जायफ्रा देश थानानै देशनि गेजेराव उग्रनि खामानि मावो बिसोरसो उग्रपन्थियाव गोग्लैयो आरो बिथांमोनासो क्रिमिनेलाव गोग्लैयो दिनै बर'फ्राथ' बड'लेण्ड गैया बर'फ्राथ' दिनै लेन्ड गैया मानो होनबा बे बर'फ्रा जाहैबाय आसाम हादरनि सिङाव थानानै बिथांमोना गावनि हारिमु गावनि जातिखौ फोथांनानै लाखिनायनि थाखायसो मोनसे सिगनाल होदोंमोन नाथाय बेबादि मानसिफोरखौ सरकारा उग्रपन्थी होननानै क्रिमिनेल होननानै गावसिनि दायखौ बिथांमोननाव दिनै जाबनानै होनानै आजीबन जेल होदों बेनिखायनो जोङो बुंदों बे रन्जन दैमारिया जातिनि थाखाय खामानि मावनाय गावनि राव हारिमु कालचारनि थाखायसो खामानि मावनाय बे माब्लाबाबो उग्रपन्थी नङा उग्रपन्थीया हेमन्त बिश्व शर्मायासो उग्रपन्थीया जोंनि नरेन्द्र मदिखौसो आजीबन जेल होनांगौ हेमन्त बिश्व शर्माखौसो आजीबन जेल होनांगौ आसामाव थानाय भटार आसामाव थानाय बिदा फंबायफोरनि सम्पतिखौ थगाय थालानि मालिक आरो बर्तमान समाव 18टा 19टा कम्पानि बानायनानै लाबाय
होमब्ला दिनै बे हेमन्त बिश्व शर्माया मा आसामाव थानाय भटारफोरनि थाखाय खामानि मावनाय आसामाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो ओंखारनाय सासे नेता नामा बिथाङा आसामाव उजिनाय आसामनि भटारफोरनि थैखौ लोंनोसो ओंखारनाय सासे नेता बिनिखायनो जोङो मोनदांदों बिनिखायनो जोङो बुंदों आसामाव थानाय बिदा फंबायफ्रा दिनै हा गैयैयाव बिथांमोना थांनानै थानो थाखाय दिनै न' गंसे लुहैयोब्ला बिथांमोनखौबा JCB लानानै एभेक्सन बुलडोजार लानानै एभेक्सन नाथाय दिनै आदानि आम्बानि मोननो 9000 बिगा कार्बि आंलंआव हा हगारदों आरो बेबादिनो जोंनि क'क्राझार पर्बजरायावबो थ' बेबादिनो हाजार हाजार हा फानदोंमोन आइफोर आफाफोर आरो बे क'क्राझाराव जेब्लानो माने पुलिसफ्रा थ' जेब्ला रायजो राजानि गेजेराव होखांनो थांदोंमोन बोखांनो थांदोंमोन थ' जोंबो TV निउसाव नुदों माखासे चेनेलफ्राव नुनानै जोंबो बिखा खामदों आरो बे बाथ्राखौ लानानै जों भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय क'क्राझार DC अफिसाव जों धरना खालामदों आरो धरना खालामदों थ' बे हाया जोंनि आरो जोंनिनो जानांगोन दिनै बे आदानि आम्बानिनो सरकारा इलेक्शननि टाइमाव क्रर क्रर फैसा लानानै फैनानै दिनै आसामाव जोंनि BTC नि सिङाव पर्बजरा हाखौ फाननायखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो बेखौ भटारा माब्लाबाबो गनाया होननानै जोङो जेब्ला DC नि आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम मेम'रेन्डाम लिरनानै होदों थ' बे क'क्राझारनि थ' बे आदानि आम्बानिनि आखाइनिफ्राय बे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला उदां खालायदों आइफोरा